भुटान हादरनि जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफ्रा साबेसे उदां जाबोखो गिथाव बाथाव ट्रेननि जाब्रबथायजों हाजार हाजार गोथै सह फरेस्ट बर'आ खावलायाखै दे बांलादेशनिफ्राय इन्डिया सरकारा आसाम सरकारा ट्रान्सफार खालामनानै लाबोनांगौ फरेस्ट बर'आ खावलायाखै आसाम सरकारनि नाजानायाव बांलादेशनिफ्राय आल्फानि दैदेनगिरिफोरखौ मिनिस्टार एमएलएफोर बायदि बरायनानै बिथांमोना आसामाव केस दं इन्डियायाव केस दं होननानै बिथांमोनखौ लाबोनानै उदां खालामो जोंनि एक्स एनडिबिफोरखौ भुटान हादराव जायफोर दं गुबुन गुबुन जायगायाव दं बिथांमोनाबो आसामाव केस दं होननानै बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव दिनै मानो हाया एनडिबिआ मालाबाबो भुटानाव गोरोन्थि खामानि मावाखै आसि थाइसेनिबो दाय मावाखै अब्ला भुटाननि राजाया गामोननो इन्डियानि होम मिनिस्टार इन्डियानि डिफेन्स मिनिस्टारा जुदि गामोननो बिथांमोनखौ इन्डियासिम लाबोनांसिगौ होनना बुंबा गामोननो लाबोगोन आल्फाखौ जुदि बांलादेशआव थानाय जानाय लोंनाया खस्थ'थार होननानै आसाम सरकारा आल्फानि दैदेनगिरिफोरखौ आसामाव लाबोयो बा इन्डियायाव लाबोयो अब्ला दिनै भुटानाव थानाय जानाय खस्थ' होननानै मिथिखायो अब्ला दिनै जोंनि एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा हेमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै इन्डियानि डिफेन्स मिनिस्टार इन्डियानि होम मिनिस्टारा गामोननो जुदि बिथांमोना आसामाव केस दं होनोबा गामोननो भुटाननिफ्राय दोनफैजोबगोन बेखौ हागोन ना हाया बेखौ हागोन ना हाया गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि समाव आं फोरमायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जेरावखि थाङा ट्रेन गाखोयोबा टिकेट दान नैबे एडिसननिफ्राय बै एडिसन थांबाबो टिकेट दान माबा मोनसे जुदि हरखाबै एक्सिडेन्ट जायोबा माबा मोनसे जुदि जाब्रबथाय जायोबा ट्रेनाव गाखोनाय समाव जाय मानसिनि आखायाव जुदि टिकेट गैया सरकारनि जेबो सुबिदा मोननाय नङा ट्रेननि माखासे नेम निथि दं जाय मानसिया ट्रेननि सायाव माबा मोनसे जुदि एक्सिडेन्ट जानानै माबा मोनसे जायोबा जेबो सरकारनि सुबिदा मोननाय नङा बिनि थाखायनो आं खावलायहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जेरावखि थाङा ट्रेन गाखोयोबा टिकेट दानथार सरकारनि मोननांगौ सुबिदाखौ मोननाय नङा बेखिनि आंनि रोंगौथिजों आं फोरमायहरो लोगोसे मैयानि थांनाय समाव देरहासार इस्लारिनि चेनेलाव भुटानाव थानाय एक्स एनडिबिफ्रा बोसोर बोसोर जेलाव थानाय बिथांमोननि माखासे बोसोर बोसोर थानो गोनां जानायनि सायाव दुखुनांथाव गोसोखांदों आंबो 24 बोसोर 25 बोसोर जादों होननायखाय आङो आंनि गोसो गोरबोआव गोसोखांनाय फैदों जेब्ला जों फार्स्ट बेटेलियनाव दंमोन भुटाननि केम्पआव खावैफानि एलेकायाव बे समाव खावैफानि साखाथियावनो थानाय गिरुवा होननायाव एक्स एनडिबिनि इउजि केम्प दंमोन सोरबा मिडियाफोर थाङोबा सोरबाफोर आलासिफोर थाङोबा बे गिरुवा केम्पनि इउजि केम्पआव आलासिफोरखौ लेंहरनानै सावरायोमोन जिखुनु जाया माबा मोनसे सावरायनो गोनां जायोबा सावरायोमोन बेबायदि माखासे मिडियाफोर थाङोबा सावरायलायनाय जायोमोन बेबायदि समाव जों गिरुवा केम्पआव थानानै साननैसो बे बगाजुलि एलेकानिफ्राय जों माइरं बोदों आरो माखासे जायफोर सिनियर बिथांमोनहा बे सामजों करनामा बेहाय माखासे गाननाय जोमनाय आरो माखासे जाग्रा मुवा कालेक्सन खालायो आरो गाहायनिफ्रायबो गारिजों लाङो बेबायदि समाव बे गेटआव सामजों करनि गेटआव सानैमोन सासेखौ बासनिफ्राय बोख्लायबाय सासेया बासनि खिथुउनाव थानानै आं नङा बायदिबानो थाफ्लानानै गबोबाय आफादनि सासे सिनियरखौ बे सामजों करनि गेटआव हमनानै लाखियो नाथाय बे बिथांखौ हमनायनि उनाव हगारफिनाखै दिनैसिमबो खबर गैया नाथाय जों थानाय समाव जुदि हमजानाया नंगौबा 25 बोसोर बा 24 बोसोर जानो हागौ मानो होनोबा 2001-2आव जोङो खावैफानि एलेकायावनो दंमोन भुटाननि अब्ला आं बेखौनो एसे सन्देह जादों बे नङाबो जानो हागौ बे समाव सामजों कराव हमजानाय
बिथाङा गदोंना गवाखै दिनैसिम आं खबर मोनाखै। नाथाय आङो बे बिथांखौ 24 बोसोर 25 बोसोर जादों होननायखाय आङो बेसो नामा होननानै आं सानदों। बेबायदि बोसोर बोसोर XNDFB-नि भुटानाव थानाय जोहोलावफ्रा थानो गोनां जादों। नाथाय आं दिनैनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो, सोरबा फेरेंगियानो होन, सोरबा प्रमदानो होन, सोरबा गबिन्दआनो होन, भारत सरकारनि नाजानायाव आसाम पुलिस, इन्डिया आर्मी, दिल्ली सरकार, गुवाहाटी सरकार बिथांमोननि नारसिननायाव भुटाननि सरकारा हमदों। XNDFB-फ्रा भुटानाव थानानै दाउ मासेबो सोरबा भुटानिसफोरनि मेगनाव गावथारनानै जायाखै, मै मासेबो भुटानिसफोरनि मेगनाव गावथारनानै जायाखै, ना मासे भुटानिसफोरनि मेगनाव गावथारनानै जायाखै। जेबो भुटानाव थानानै XNDFB-फ्रा दायनिगिरि बा दाय खामानि मावाखै। बिनि थाखायनो आं खावलायो, भुटाननि राजाखौ दिल्ली सरकार, गुवाहाटी सरकारा नारसिननानै XNDFB-नि सेंग्राफोरखौ हमदों। अब्ला गबिन्द बसुमतारी, प्रमद बर', फेरेंगा बे साथाम सारा नाजायोब्ला बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय सम नाङा। आरो बख'वा ओमफ्राय ट्रेन्सफार खालामनानै लाबो इन्डियायाव। भुटाननिफ्राय इन्डियायाव फिसा फिसौ केस होफ्लानानै, आसामाव केस होफ्लानानै, बिथांमोननि मुङाव केस दं होननानै आसाम सरकारा भुटाननिफ्राय लाना फैनो हायो। माखासे नाजायोबा गबिन्द बसुमतारी, प्रमद बर' सार, फेरेंगा सार बिथांमोना साथामजों जुदि सावरायलायनानै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ खावलायोबा फिसा फिसौ आसामाव केस होफ्लानानै बा आसामाव केस दं होननानै बिथांमोननि भुटाननिफ्राय थानाय जानाय, बिथांमोननि न'खरनि नायनो असुबिदा जानाय बेफोरनि सुबिदाखौ नायनानै ट्रान्सफार खालामनानै आसामाव लाबोनो हायो बा इन्डियायाव लाबोनो हायो। बेबायदि माखासे जुदि नाजायोबा, बिथांमोननि सायाव नाजायोबा, मानो होनोबा भुटानाव XNDFB-फ्रा जेबो दायखौ मावखायाखै। भुटान हादराव XNDFB-आ जेबो दायखौ मावखायाखै। अब्ला बिथांमोनखौ ट्रान्सफार खालामनो थाखाय भुटान हादरनिफ्राय इन्डियायाव लाबोनो थाखाय सम नाङा। इन्डिया आर्मिनि नारसिननाय, आसाम पुलिसनि नारसिननाय, दिल्ली सरकारनि नारसिननाय, गुवाहाटी सरकारनि नारसिननायावसो भुटाननि राजाया जोबथेसालियाव दोननो गोनां जादों। अब्लाथ' बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बारा सम नाङा। बिनि थाखायनो सानसेनि खामानि, इन्डियानि हम मिनिस्टार, डिफेन्स मिनिस्टारा भुटाननि राजाखौ खावलायहरोबा गाबोननो बिथांमोनखौ इन्डियासिम दोनफैदो, बिथांमोनहा फिसा फिसौ केस दं, गाबोननो भुटाननि राजाया बिथांमोनखौ लाबोगोन। बिनि थाखायनो आं गबिन्द सार, प्रमद सार, फेरेंगा सारखौ आं खावलायहरो, न'नि मानसिया भुटानाव थांनानै नायनो थाखाय आरो गावनि आंगो लोगोफ्रा भुटानाव थांनानै नायनो थाखाय उसुबिदा। गुबुन हादराव थाङोबा माखासे नेम निथिफोरखौ न'खरनि मानसिफ्रा बुजिस्लाबा बा बुजिजोबा, आरो माखासे थाखा फैसानि उसुबिदा। जोंथ' माखासे न'खरनि केपासिटिखौ नायोबा आरो भुटाननि माखासे केस गैयै, दाय गैयैखौ नुखानानै बोसोर बोसोर थानो गोनां जानाय, गोसो जायोबा गाबोननो बख'नो हायो होननानै जों नुहुरो। आरो लोगोसे दिनैनि समाव आल्फा आरो एनडिएफबि सायाव बुङोबा, सोरबा आल्फाया बुङाखै दे बांलादेशनिफ्राय इन्डियासिम ट्रान्सफार खालामनांगौ होननानै खावलायाखै। नाथाय आसाम सरकारा गावसोरनो गोसो जानानै बांलादेशआव आल्फाफ्रा जेब्ला जेलाव दंमोन, आसाम सरकारा आसामाव केस दं होननानै सोरबा फरेस्टफोरा बुङाखै दे आसाम सरकारखौ, इन्डिया सरकारखौ बुङाखै दे नोंथांमोना बांलादेशनिफ्राय थाबैनो ट्रान्सफार खालामनानै लांनांगौ बा लाबोनांगौ होननानै खावलायाखै। नाथाय आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा
भारत सरकारखौ खावलायनानै आलफानि दैदेनगिरिफोरखौ मिनिस्टारफोर बायदि MLA मिनिस्टारफोर बायदि बांलादेशनिफ्राय बरायनानै इन्डियायाव लाबोयो आरो बिथांमोनखौ माखासे पुलिसि खालायनानै उदां खालामो। अब्ला दिनै XNDBफ्रा दिनै एकर्ड जाबाय। एकर्ड जाखांनायनि उनाव सानसेनि खामानि भुटान हादरनिफ्राय XNDBखौ उदां खालायनो थाखाय सानसेनि खामानि। XNDBआ जेबो भुटानाव दायखौनो मावखायाखै, जेबो गोरोन्थिखौ मावखायाखै। आसाम सरकारनि नाजानाय, दिल्ली सरकारनि नाजानायावसो भुटाननि राजाया हमनानै दोननो गोनां जादों। बेनि थाखायनो आं खावलायो दैदेनगिरिफोरनि खाथियाव, मानो होनोबा 24 बोसोर 25 बोसोर जादों होननायखाय आं गोसोखांदों जेब्ला जोङो 1st बेटेलियन XNDBनि केम्पआव पावैपानि एलेकायाव जों दंमोन। बे हेडक्वार्टारनिफ्राय जेब्ला बे कावैपानिनि हेडक्वार्टाराव थानानै जों सम सम बे गिरुवा केम्पआव थानानै बगाजुलि एलेकायाव जों माइरं बोनो थाङोमोन, मैगं थाइगं जों कालेक्सन खालामनो थाङोमोन। बेबायदि समाव रायजो राजाफ्रा ओरैबायदि बुख्रुब सुख्रुब खालायजादों बे बगाजुलि एलेकायाव। दिनैसिम बिटिआर एकर्डनि उनाव बे बगाजुलि एलेकायाव रायजो राजाफ्रा हेफाजाब मोनदोंना मोनाखै आं बुंस'नो हानाय नङा। नाथाय बे बगाजुलि एलेकायाव XNDBनि सोमावसारनायाव उन्दै गेदेर, बोराय बेन्थ, हिन्जाव हौवा गासैबो आर्मि पुलिसनि साजा मोननायखौ जों बांसिनै नुदों। जायफोर बे 1st बेटेलियनाव थानाय आरो बे गेरुवा केम्पआव थानाय बे सामजंखरनि गेटआव हमनानै लाखिजानाय XNDBनि सासे सिनियर, बे बिथाङा दिनैसिम उदां जादोंना जायाखै आं बुंनो रोंनाय नङा। बिनि थाखायनो आंनि गोसोआव देरासार इस्लारिनि चेनेलाव नुनानै गोसोखांदों, बे बिथाङासो जागोन नामा साननानै लादों। माने 2001 बा 2002नि साखाथि फाखाथि बे समाव हमजादोंमोन बे सामजंखराव। बेबायदि समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै भुटानाव हमजानायफोरनि आरो जायफोर गुबुन गुबुन जायगायाव हमजानाय बिथांमोनखौ XNDB होननानै गनायनो हागोन ना हाला, बा बिथांमोननि गोसोआव गनायनो हानाय गोसोआव दंना गैला। ट्रिटमेन्टआव लिभआव थांनायाव बेबायदि हमजानो गोनां जायो। बेफोरनि सायाव XNDBआ XNDB होननानै गनायनो हागोन ना हाया, बा दिनैसिम बिथांमोननि सायाव सोरबाफोर हमजानानै जुदि दङब्ला सोरबा लिभ ट्रिटमेन्टआव थांनानै बेफोरखौ उदां खालायनानै लाबोनो गोसो दंना गैया।